जोंनि सार जे दाब्ला जोङो फिल्माव बयबो मिथिगौ दाब्ला होननानै दा जोङो गुबैयै आङो दिनै मिथिनानै लागोन सारनिफ्राय सारा बबेनि मा गामिनि आङो बेखौ मिथिनानै लागोन सारनिफ्राय। आंनि मुङा जाहैबाय गुबैयै आदसा बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिमला होननाय गामिनि। आदसा आंनि मुङा जगत बर'ब्लाबो रायजो राजाया जगत बर' हिसाबै बहुतानो मिथिया आरो दाब्ला हिसाबैसो मिथियो। माने दाब्ला नामा प्रसार जाबाय रायजोफोरा आंखौ दाब्ला हिसाबैसो मिथियो। खिन्थु आंनि अरिजिन मुङा जगत बर'। जगत बर' ना सार? आदसा ओमफ्राय जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव सारा दिनैनिफ्राय लानानै खनबैसे फैनाय जाखो? बेखौथ' आं हिसाब होनो हानाय नङा। आदसा बहुद फैनाय जाबाय नामा? क'क्राझारा जोंनि बर'नि राजथावनि जाहैबाय नालाय। आदसा आदसा फैयो फैबाय थायो थांलाय फैलाय खालामो हिसाब गैया आरो बेखौ आङो मुख'नानै माने दिनैल' नङा। दा आङो बेखौनो मिथिनो लुबैदों सार जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआ नोंनि थाखाय साबसिन ना नोंसिनि बाक्सा डिस्ट्रिक्टआ साबसिन? ना क'क्राझारखौथ' आं बहुद मोजां बुंनांगोन मानो होनबा मानसिफोरनि सोलिनाय मा होनो लाइफ स्टाइल अनेक सायाव थांबाय जोंनि बर' मानसिफ्राबो क'क्राझाराव नङा होमबा मानसिफोरा रां खामायबाय गिदिर गिदिर न' बां लुबाय बिल्डिं लुबाय नङा होमबा बेखायनो फैनानै मोजां नाङो आं बेखौ बुंनांगोन आरो। ओमफ्राय दा सारनि जे नोंथांमोना जे फैला मेन्देलाजों गोबां टकिं होलायो दा नोंथांमोना गामिसेनो ना बेलेग बेलेग गामि? फैला मेन्देला बेनिफ्राय खाथि खाथि गामि। आदसा माने एखे बाजारखौ जानाय एखे हाइ स्कुलाव फरायदोंमोन थिग बिदि आरो खाथि खाथि गामि गंसे नङाबाबो खाथि खाथि आरो। आदसा ओरैनो मिथिलायनाय ना सार? औ दा आङो बेखौनो मिथिनो लुबैदोंमोन। दा गोबां खोथा आंनि सोंनायखौ रिप्लाइ होनायनि थाखाय सार दाब्लानिसिम रोजा रोजा आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय साबायखर होनाय थाबाय सारनिसिम। स' थेंक इउ।